एक्चुअलि जोङो नैबेखौ वर्ल्ड एनवायरनमेन्टेल डेखौ जोङो थांनाय बोसोर बा आगोलनिफ्राय जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ 5 जुन बोसोरफ्रोमबो जोङो गायबोनाय देग्लायबो जोङो नैबे बिफांखौ गायनाय जादों। बेनि मुल थांखियानो जाहैबाय जोङो नैबे बुहुमाव बिफां लाइफां जोबलांनायनि थाखाय जोंनि नैबे थासारिया गुदुंद्राय जादों। बेनिखायनो बेखौ जोङो माबोरैबा एटलिस्ट एसे जोङो बिफां गायनानै जोङो बे अक्सिजेनखौ जोङो बारायहोनानै जोंनि थांनानै थानायखौ गुदुंखौ गुसु खालामलांनो थाखाय जोङो गौरां सार्केलजों लोगोसे बेसे मेमरियेल इंलिश सिनियर सेकेन्डारि स्कुलनि स्टुडेन्टफोरजों लोगोसे आरो जोङो गोबां हामबायनायखौ बुंनो गोनां जागोन जोंनि ससियेल फरेस्टनि बारग' मावग्रा DFO श्रीजुत आब्राहाम इसवारि बिथाङा जोंखौ गोबां उत्साह होदों। बिनि गेजेरजों जोङो दिनै गायनो हानायखाय आं सान्दों एटलिस्ट एसेबाबो जोङो बिफां गायनायजों लोगोसे जोङो एनभायरनमेन्टखौ बेलेन्सआव लासै लासैनो बुहुमनि गासैबो जों लोगोसे जोंबो लाफानो हागोन आं बेखौ सान्दों। मा मा बिफां गायनाय जादों सार? जोङो बेवहाय जोङो सारनि अननायाव जोङो 500था सेपलिंखौ मोनबोदों। जों बेवहाय मेहेगुनि मोनदों, तितासाप मोनदों, आमलाइ मोनदों, बकुल मोनदों, कृष्णचुरा, अर्जुन नैबेबादि बिफांखौ आवजारबो मोनदों जों। बेनिखायनो जों बेफोरखौ स्टुडेन्टफोरजों लोगोसे जोंबो गायफानाय जादों। बेनिखायनो जों सानो एटलिस्ट एसेबाबो जोङो बेनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। थेंक इउ। दिनैनि बे सानखौ जोङो वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे हिसाबै जों फालिदों। बोसोरे 5 जुन बे थारिखखौ लानाय जायो। मानोना बेखौहाय सिगांसिनथाराव 1972आव स्वीडेननि स्टकहमआव जोंनि माने गुबुन गुबुन देशनि लिडारफ्रा बे आबहावानि सोमोन्दै रायज्लायदों। मा गाज्रि गाज्रि प्रब्लेम जालांगासिनो दं बेफोरनि सोमोन्दै रायज्लायदों। आरो बिनि उनावनो 1973नि 5 जुन थारिखनिफ्राय फार्स्ट वर्ल्ड एनभायरनमेन्ट डेखौ फालिबोनाय जादों दिनैसिम बोसोरे। दा दिनै 5 जुन जानायखाय जोंबो बेवहाय गौरां सार्कोल कनफारेन्सनि सिङाव थानाय मोनसे बेसि मेमरियेल सिनियर सेकेन्डारि इंलिश स्कुल बेवहाय जोंबो बे बिफां गायनाय प्रग्रामखौ जोङो लादों। बे प्रग्रामनि गेजेरजों जोङो आसा खालामदों जे जोंनि स्टुडेन्टसफोरनि गेजेराव आरो जोंनि ससाइटिनि गेजेराव बे बिफां गायनायनि ओंथि एबा बिनि इम्परटेन्सखौ मानसिफ्रा बुजिगोन, सांग्रांथिया फैगोन। आरो बेजोंनो फैगोन सानफ्राव जों बिफां गायनाय हाबाफारिखौ जोङो बांसिननिफ्राय बांसिन लानो हागोन होननानै जोङो आसा खालामदों। 5 जुनाव गोबाङानो बिफां गायो नाथाय जथन लानायखौ खोब खम नुयो। बे बिथिङाव मा फोरमायगोन? बिफां गायनानै जुदि जोङो दोनोब्ला माखासे बिफाङाथ' थैनानै थांखागोन। गतिके बिफाङा गावनो गावखौ जोथोन लानो हाया। मानसिया बेखौ नायबाय थानांगोन, जोथोन लानांगोन। हाग्रा बंग्रा बेनिफ्राय बे बोन्दों सोन्दों जायोब्ला बेफोरखौ दानस्रोदनानै बिसोरखौहाय एसे जोथोन लानांगोन आरो अब्लासो बे देरगोन। आरो देरोब्लासो जोङो जे थांखिखौ लानानै गायदों जेनेबा जोंनि आबहावायाव जों अक्सिजेनखौ बारा मोनगोन। कार्बन डाइ अक्साइड गेसफोर जेखुनिखि जोंनि मानसिनि थाखाय मोजां नङा कार्बन डाइ अक्साइड गेसआ बे जिनिसा खम जागोन आरो बिफां लाइफाङा बोनानै लागोन गावनि आदारखौ बानायगोन बेजों। आरो लोगोसेनो अक्सिजेना बांसिननिफ्राय बांसिन प्रडाक्सन जागोन मानसिनि थाखाय एबा जिब जुनारनि थाखाय।